हेलौ लोगोफोर मा खबर आङो दा बेंगालरावसो दं नालाय दा लोगो गामिनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय खबर फैदों जोबोद दुखु गोनां खबर आरोना मानो होनोबा जोंनि गामियाबो लोमसावजोबनानै दं माने लोमसावजोबदों आरोना दैबानाजों जोंनि आसामा बिराद माने दैबानाजोंनो दा भुगिनांदों बेनि थाखायनो आं बुहुद दुखु मोनदों आरो आंबो ना बे साननैयाव लोमजानानै दङ लोमजानानै नै गन्थंआबो दा मतलब गगा मोनदोंबो ओमफ्राय लोमजादोंबो लोमजानाया हामबाय आरो ओमफ्राय दा गन्थंनिया हामासै दाबो हामाखै दा माथाया एसे बेलेग जादों नङा होमबा ना लोगोफोर बिराद आं दैबानाखौ माने लोगोआ भिडिअखौ आंनो हरदों आरो जोंनि गामियावबो जादों दैया माने लामाफोरा लोमसावजोबदों आरो आं निउस बायदियावबो नायदों जोबोद माने गुवाहाटि बायदिसिना सहरफोरावबो दै बानायानो बाना माने ओरैबायसिम माने मा जाबावगोनथाय आरो अखायानो अखा हागासिनो दा नै जोंनाव बेंगालराव अखा गैथ'आ आरोना बिनिनो आङो बाब्रे नायनानै गिलु बालु हराव बोरै उन्दुगोन बिदि दै बेखायनो आरो दा माखासे निउसाव नुबावदों आङो मा होनो मेघालयाबो दै एगारसिगोन मतलब दैया बिसिना माने दैया बांद्राय जाबाय बिदि बुंदों निउसावबो दा बेबो एगारबावबा आरो बांसिनसो लोमसावबावगोन जोंनि न' बाङा सम बायख्लांजोबगोन दा जों गामियावबो आं गामिनिफ्राय लोगोसे आंनो गामिनिफ्राय भिडिअ एगारहरदों गामिनि लामा बायदिया बुंफबजोब्बाय आरोना लामा साखैजानो दैया थांलांबाय दा आरो जोंनि नै मानिफ्राय बाना सानाय लामाया माने बायदों आरोना बायनायखौ नुनानै आं बोरैबा मोनथारदों आरोना गिलु बालु दा बेखायनो आसा खालामो इसोरनाव आरज गाबो जे आं मोजाङै बे दैबानाया जोबथोंसै आरो नोंथांमोनाबो आरज गाब बे दैबानाया जोबनानै थांथोंसै आरो मोजाङै जोंनि बिटिआर एबा आसामा गोजोन थासारियाव फैथोंसै आं नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन माने बेबोथ' दिनै ब्लग जादिया आं ब्लग भिडिअ बानायनो टाइमखौनो मोनाखै आरोना खामानिनिफ्राय दा ब्लग भिडिअसो लोगो मोनसै एबारनिफ्राय नेक्स्ट भिडिअ दोनथ'नाय जाबाय बेखिनियावनो लोगोफोर खुलुमबाय।